डॉक्टर सांग्रां ब्रह्मनि नाजानायजों 14 नं चिरांदुवार बीटीसी बियाबाव जौगालुनि दोहौ। खुंग्रिं करफागुरि गामियाव दोंथाम लामा बेखेवदों डॉक्टर सांग्रां ब्रह्मआ। चिरां जिल्लानि 14 नं चिरांदुवार बीटीसी बियाबनि सिङाव थानाय खुंग्रिं बीसीडीसीनि बेंखन करफागुरि गामियाव 2 किलोमीटर लावथायनि सेन्ट ग्रेभेलिं लामाखौ बेखेवना होयो इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेतानि डॉक्टर सांग्रां ब्रह्मआ। लामा बानायनानै होनायनि थाखाय खुंग्रिं करफागुरि गामिनि थागिबि रायजो राजाफ्रा जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों। डॉक्टर सांग्रां ब्रह्मखौ हाजासे साबायखर बावदों। मख'नो गोनांदि थांनाय माखासे समनिफ्रायनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि ओएसटी एबा आसाम फुटबल गौथुमनि गाहाय नेतानि लोगोसे इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेतानि डॉक्टर सांग्रां ब्रह्मआ 14 नं चिरांदुवार बीटीसी बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलफोराव रायजो राजाफ्रा लुबैनाय बायदि गावनि पकेटनि रां खरसा खालामनानै जौगालु खामानिफोरखौ गोख्रै खारथिजों मावगासिनो दं। बेबायदिनो दादगारि हाटीजार बीसीडीसीनि सिङाव थानाय फुलबारियाव गं 6 गामिनि आबादारिफोरा आबाद फोथाराव लांग्रा दंग'खौ जेसीबीजों फोसाबना होयो। खुंग्रिं बीसीडीसीनि सिङाव थानाय दाखिनगाव गामियाव दाब्ले बान्दो खोनाय खामानिया सोलिगासिनो। थाइखाजुरा बीसीडीसीनि सिङाव थानाय 3 नं आवजारगुरि गामिनि लामा खोनाय खामानिया सोलिगासिनो दं। रुनिकाटा आस्राबारि बीसीडीसी सिङाव थानाय पूर्व आस्राबारि सुरेश बान्दोनि दंग' फोसाबनाय खामानिया थुंगेबाय आरो बान्दोगुरि गामियाव माथावरि फोसाबनाय खामानिया मावफुंजायो। खुंग्रिं बीसीडीसी एबा खुंग्रिं प्राइमारिनि सिङाव थानाय करफागुरि गामि सिङाव हाबनाय लामा, बे लामाया जोबोद गाज्रिमोन आरो हाब्रुजों बुंफबनानै थायोमोन। दा गामिनि रायजो राजा बिथांमोनहा जोंखौ जनायहरदोंमोन कि बे लामा हान्थिनायाव गोबां रायजो राजा बिथांमोनहा उसुबिदा गोलैयो होननानै। थिग बे लेखानो जोङो फैनानै नायदिंफैदोंमोन आरो फैनानै नायदिंफैनायनि उनाव जोङो नैबे लामाखौ 1 किलोमिटारनिबो बारा सेन्ट ग्रेभेल जोङो ब्लक जोङो ज' नांनानै होनानै होनो हादों। दिनै करफागुरिनि जेनाखि रायजो राजा बिथांमोनहा जाहाथे फैबाय थानाय समाव नैबे सेन्ट ग्रेभेल लामाजों हान्थिनानै जाहाथे जेबो उसुबिदा मोननाङा, हाब्रुआव आरो खस्थ' खालामनाङा, जों बेखौनो मिजिंथिबाय। आरो फैबाय थानाय समाव नैबे करफागुरि सिङाव हाबनाय लामा, बे लामाखौ आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन बानायनो थाखाय जोङो आखायाव लागोन मिजिंथिबाय। करफागुरिनि जेनाखि रायजो राजा बिथांमोन गोसोआव मोजां मोनगोन। जोङो नैबे लामाखौ बेखेवनानै होबाय दिनै आरो बिथांमोननि जेनाखि हान्थिनाय बेवहाय जेबो उसुबिदा जानाय नंला। जोंनि खुंग्रिं बीसीडीसीनि सिङाव थानाय नैबे जोंनि करफागुरि गामिनि जिहेथु मेन लामा, बियो गामि सिंजों हाबनाय मेन रड। दा बे मेन रडा गोबाव बोसोर जालांबाय, नाजाब्लाबो जायाखै। हाब्रु साइकेल गारि मटर सालायजायामोन। दा बेखायनो जोङो जोंनि खाथियावनो थानाय जाहा डक्टर सांग्रां ब्रह्म सारजों रायलायनायनि गेजेरजों आरो खावलायनायनि गेजेरजों दिनै जोङो एसे लेटब्लाबो दिनै बे लामाखौ सानब्रैसिमाव सानबाजों जोङो मावफुंनानै लानो हानाय जाबाय। दा बेनिखायनो जोंनि रायजो राजानि दिनै जेनाखि थाबायनो मोननाय बाला अन्थाइनि साजों दा खोब जों रायजो राजा गोजोननाय मोन्दों। दा बेखायनो जोंनि रायजो राजानि सायाव जोङो जेबो दुखु मोननाय जायाखै। आरो जाहाथे इयुनाव जोंहा सार बिथांनिसिम खावलायबावनोसो लुबैदों दिनै लामाखौ मावफुंनानै होनायनि थाखाय। आरो बिनिफ्राय जोंना मोनसे गाहाय बान्दो दङ, जोंना बनसंगुदि बान्दो होननाय। दा बियो ओरैबायदि समस्या जानानै दङ, बे बान्दोआ जेब्ला दैज्लां बोथोर सफैगोन अब्ला जोङो बेखौ 35-40 जनजों जोङो थेनानै लाबोनो गोनां जायो। आदिबासि जाहा बिसिमपुर आरो करफागुरि बे गामि दरनैजों जोङो बे बनसंगुदि बान्दोखौ खोनाय जायो। दा बे बान्दोआ एखेबारे जोङो ओरैनो दंफां दालाइ साफ्रा सुफ्राजोंसो जोङो जाबनानै लाबोनाय जायो। दा बिनि उनाव आरो बे दैया जाफैयो उनावहाय आरो बिसिमपुरनि माथावरिया साफा बायजोब्बाय थायो आरो। जाहाथे बेखौबो इयुनाव दिनै लामाखौ जेरै साक्सेसफुल खालामदों बेबायदिनो बे बान्दोखौबो एसे नायलायनायनि गेजेरजों जाहाथे रेकर्ड खालामनानै उनफ्राव मावफुंलाङो, बेखौसो आङो रायजोनि जानानै खावलायनाय जाबाय।
दा दिनै लामा जाफुंनायनि थाखाय आं जोबोद बिथांनिसिम रायजोनि जानानै साबायखर बावनाय थाबाय एसेनोसै बरिया